आं खोब गोजोनथावना बाथ्रा होननानै आङो दिनै फोरमायगोन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जोंहा दिनैहाय नैबे रायन' स्पर्टिं क्लाब खामलाइब्रिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा 1230 जोंहा BPF जों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफ्रा जोंनि दोलोआव दिनै हाबफैदों। खोब गोजोनथावना बाथ्रा आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आं बरायबाय। आरो बे हाबाफारियाव जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा, आथिखालनि UPPL दोलोनि जा आफादगिरि मानगोदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि BTR नि EM Ranjit Basumatary बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि मोनसे समनि जोंहा MLA जा सन्दीप बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों आरो जोंनि 31 नं सिलि समस्थिनि जा MLA Jayanta Basumatary बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानानै नैबे हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार खालामदों, आं बेखौ मिजिं खालामदों। आरो आङो दिनैहाय बुंगोन, दिनै 14 नं चिरां दुवार समस्थियाव BPF नि गोहोआ दिनै एखे 100% दुरबल जाबाय, आं बेखौ बुंगोन। दिनैनि जयनिं हाबाफारिया जिल्ला हिसाबै लानाय जादों ना चिरांदुवार, 14 चिरांदुवार हिसाबै लानाय जादों? दिनैनि बे जयनिं हाबाफारिखौ जोङो 14 नं चिरां दुवार समस्ति हिसाबैसो जों लादों आरो बे समस्थिनियाव दिनैहाय 1230 जोंहा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं खोब गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय जोंहा लकसभानि बिसायख'थियाव निस्सय बिथांमोननि मैखोम बिहोमा बिथांमोना निस्सय लागोन। आरो जोंनि MP बिसायख'थियाव, लकसभा बिसायख'थियाव जोंनि UPPL नि बिजाथि, NDA नि बिजाथि, बे बिजाथि 100% देरहागोन आरो बयनिख्रुइ बांसिन भट हरनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे जोंहा दिनै खोब गोजोनथावना बाथ्रा, नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव जोंहा बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल मिनि स्टेडियाम, नैबे जोंहा रायन' स्पर्टिं क्लाब खाम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेखौ जोङो लुफुंनो दिनै सिगांदों। आरो बेल' नङा, जोंहा सुजित नार्जारि गोसोखां नब्लां, बेखौ जोङो सान्थिपुराव थाबैनो गायसनगोन। आरो बेबायदिनो गोबां जोंहा अनुस्थान दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। जोंहा जोङो दाख्लै नुदों बिनेस्वर ब्रह्म गोसोखां नलेज सेन्टार, बेखौबो जोङो अलरेडि जोंनि समाजयाव मोनबा जोङो दाख्लै गायसनखांबाय। आरो बेबायदिनो गोबां माखासे अनुस्थानफ्रा जोंनि गेजेराव जानो फैगासिनो दङ। आं आसा खालामो, साफ्रोमबो रायजो राजाया बेबायदि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय, जोंनि गोबां बेबायदि माखासे आसनि लानानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन दोलोआ दिनै जोंनि UPPL दोलोआ दिनै जयनिं जादों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे गोहोखौ, जोंनि सक्तिखौ जोंनि आखायाव दोनबाय थानो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया जोंनि दिनै मदद होगासिनो दं, आं बेखौ मिजिं खालामो।